Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनै जों जलफि जानो नागिरदों आरो जलफि बाथोन नोंथांमोननो बे जलफि जानायखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय आङो लोगोफोर बिदिबा फुदो आंजों लोगोसे नायलांफादो ओइ अबे सिङाव थाहैलायनानै रायलायहैदोंलाय फैद' आंखौ लिंहरबाय थाया हानना लाबोबाय जलफिखौ हानना लाबोबाय आरो आइदै माबा देगासिनो आरो जलफि जानो नागिरदों रायज्लायजोब्बाय मैया गावन नायनानै मेगन मोदै जादोंमोन संख्रि होनांगौ सोरां मोनखो होननानै बिसोरबो जानो लुगैदों नामा जानो लुगैदोंबा एसे खिन्थाहर कमेन्टआव नोंसोर माबायदि होना जायो होननाय खारै होयो खारै होलायबाव जाबाय बारा माबा देबाथाय अरनोसो मोना ना लोगोफोर बुंलायदो ग्लब ग्लब मन'नो नांगौ जानो हायाबाबो गोबां देखानो हागोन संख्रिखौनो हाख'नोनो हायाखै बे बुजि बलदार माबा हाग्रायानो नै बेदर दानजालायगोन हायाव गारनो होदों आं मानो दाबोराव लगायबाय मोनजाथारसिगोन दे रानदो जाथारनोसै आरो जानो लुबैथारबाय जलफि जाग्रा माखासेया मोजां जाफैदे बुरैबाबो हाथाया थिग दं आबैना खहाबसो गारदों हरदोना हराखै मन'दो थां मा जानो हासोगारबाय बयबो आबैया
लारै सोला स्लिपलायदों सालायखौ सुरै सिजाथो सान खालामदों गेब्लेनायखौ जादों गोथाव जादोंहाय जलफि जानाया मोजां गोथावथार जायो जाखायो ना गोखैया गोथाव जायो सोरबा खुदै गलायगासिनो ना जानो लुगैना जाबाय बुरै मानसि जानांगौथ' आरो नायजाजोबा बुहुद एसे होबावलायाखैनो सोरबा सोरबानो जा सुलिमाना हानि माने खननैबाय खरसे गलांबाय ओमफ्राय गारथारनाङाहाय फुख्रियाव गलांलायनो हानदोङो गुलुंफ्रुजोब्बाय जंगल बारियाव हाननानै जानानै लोगोफोर जलफिखौ जाखांबाय जोङो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय नै बाय बाय होनदो जोबनाय नै आबैया बाय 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 टाटा न' थांसिगोन